लाबाय आरो लोगोसे TCLCC सारा जोंनि जे बे IFC बारहुंखा IFC क्लास्टारखौ माने बेखेवनानै होफैबाय बिनि थाखाय सारनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनै जोंनि माने उद्देश्यआनो जाहैबाय जोंनि बे गोग्लैसोनानै थानाय गामि ओनसोलावहाय माने जोंहा खना खनला जोङो गोग्लैनानै थानाय बा खना खनला माखासे हाफ्रा गोग्लैनानै थायो बेफोरखौ जोङो माने खना खनला जों मावनो हाया माखासे हाफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै थानायनि थाखाय जोंहा माने जों उन्नति जानो हाया आरो बिनि थाखाय जोङो नैबे IFC क्लास्टारनि दारै जोङो जाहाथे रायजो राजाफोरखौ जोङो सहाय खालामनो हायो बेफोर आगजुफोरखौ जाहाथे हरनानै जोङो बिसोरखौ गावबा गावनि आबादफोरखौ मावनानै लानो हायो आरो गाव गावनि आथिङाव गसंना थानो हायो जौगालांनो हायो बेनो जोंनि थांखि आरो माने बे IFC क्लास्टार होननाय माने इन्टिग्रेटेड फार्मिं क्लास्टार आरो माने जोङो मोनसेल' आबादखौ मावालासिनो जेनेबा हमनानै ला जों बारियाव जों गय बिफां गायबाय गय बिफांल'खौ जों गायालासिनो गय बिफांजों जोंहा मा मा आबाद मावदेरनो हायो नैबे जोंनि थांखि आरो माने बेहाय जोङो गय बिफाङाव माने माबा होफानो हायो फाथै होनो हायो मस्ला होनो हायो नारें बिफां गायनो हायो बा जोङो हालदै हाइजेंफोरखौबो जों गायनो हायो बे आरो जारमे मोनसेल' आबादखौ मावालासिनो जाहाथे मोनसेजोंनो अनेकथा खामानि मावनो हायो बेनो जोंनि थांखि आरो जों बे IFC क्लास्टारनि माखासे बेफोर आगजुफोरजों जों जाहाथे जोंनि खायजामाथि ओनसोलनि रायजो राजाखौ सहाय खालामनो हायो बेनो जोंनि थांखि। दा बे समाव नुनो मोनदों माखासे समनि आंखालनि बे समा नेनानै थाया जायनि जाहोनाव दिनै गोनोखोआरि दिहुनथाइजों आबाद मावनायनि आगजुफोरखौ दिनै सरकारा होदों नाथाय माखासेया बे आगजुफोरखौ बाहायाखै आरो मोसौ मैसोबो गैला बेबायदिनो माखासे हाया रानस्राव जानानै थायो बेफोरबायदियाव नोंथांमोना माबायदि मदद होयो? बेफोरबायदियाव जोङो जेनेबा जों दा बेनोथ' जों माखासे आगजुफोरखौ जों लानानै फैबाय जोङो गोनोखोआरि माबाजों आदब खायदाजों जोंनि जिहेथु जोंनि बे माबायाव IFC क्लास्टाराव अनेक माने ट्रेनिं फैगोन बे ट्रेनिंनि गेजेरजोंनो माने बयबो माबायदि हायाव माबायदि आबाद मावनानै जानांगौ बेखौ माने बयबो रोंगोन बेखौ जोङो नुहुरदों बिनि थाखायनो जोङो आसा खालामो माने बे माखासे बहुद ट्रेनिं फैगोन माने मोनसे सिस्टेमनिल' नङा बहुद बायदि रोखोमनि ट्रेनिं सफैगोन आरो जोंनि बे IFC क्लास्टाराव बे ट्रेनिंफोरजोंनो जोङो जोंनि रायजो राजाया माने माबायदिहै आबादखौ मावनांगौ माबायदिहै सालायलांनांगौ बेफोरखौ रोंगोन होननानै जोङो आसा खालामो आरो बेजोंनो जों माने जोंनि बे IFC क्लास्टारा बेखौ जोङो सापर्ट खालामो ओमफ्राय माने मा होननांगौ जोंनि बे IFC क्लास्टारावहाय माने जों आइजोफ्राल' जे इंगेज जानानै थागोन बे नङा जोंथ' जेन'बा माखासे बेफोर आगजुफोरखौ जोंथ' सालायनो हाया माने जोङो संसार जानायानो जोंना हौवाजों हिनजावजोंसो नङा होमबा बेनिखायनो जों बे आगजुफोरखौ जों सालायनो हाया हिसाबै जोंनि गार्जेनफ्रानो सालायगोन जोंनि हौवाफ्रानो सालायगोन बिदिजोंनो जोङो माने खामानिखौ आवगायलांगोन बेखौ सानदों आरो ओनसोलाव गोग्लैसोना थानाय रायजो राजानिसिम नोंथांमोना मददखौ माबोरै हरगोन आरो बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन? दा जोंनाथ' माखासे बयबो मिन्थिजोबखानायानो जाहैबाय जिहेथु जोङो आगजुखौबो मोनबाय आरो फारसेथिं जोंनि बे आइजोफ्रानो जोंनि बे VCDC आव जेसेबांखि न'खर दं माने गासिबो जोंनि माबाजोंनो लोब्बा दंखाजोबखायो नालाय जोंनि बे क्लास्टारावनो मेम्बार हिसाबै दंजोबखायो बे हिसाबै मिन्थिजोबखाबाय आरो जों दिनै अपेनिं खालामबाय बेहाय आरो बांसिन मिन्थिबावबाय आरो जोङो VCDC नि गासिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों लोगोसे मेम्बार गासिबनिबो जों खबरखौ होखाजोबनाय जाहैबाय बे हिसाबै जों गासैबो माने मोनथिखाजोबबाय होननानै जों साननानै लायो आरो मा बुंगोन बेसेबां गोजोनदों दिनै सरकारा जिहेतु नोंथांमोननि क्लास्टारावहाय बेखिनि आगजुखौ हरबाय बेसेबां गोजोननाय दं? जोबोद गोजोननाय मोन्दों जाहाथे जोङो बेफोर आगजुफोरखौ बाहायनानै जोंनि जिउ खुंनायाव जोङो एसेबाबो सहाय मोनगोन होननानै जोङो सानदों जोंनि आइजोफोरखौबो जोङो डेभेलप खालामनो हागोन रोङै बुस्थुफोरखौ जोङो ट्रेनिं मोनगोन हिसाबै बिजों जों सोलोंना लागोन आरो जोङो आबादनि गेजेरजोंबो जोंनि न'खर खुंनायखौ सालायलांगोन होननानै जों सानदों आरो मा बुंगोन बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि दिनै जिहेतु मोनबाय नोंथांमोना
जों जोबोर गोजोनदों जों जिहेथु बे आइजेंफोरखौ मोननानै जों जाहाथे खामानि मावनायाव डेभेलप जायो। नुनो मोनदों गामि ओनसोलनि सिङावहाय जे मोनसे बिथांखि लानानै जोङो बेयावहाय बेखेवबाय दिनै रौता डेभेलपमेन्ट एबा जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय जि SRLM बे SRLMनि सिङाव खायजामाथि VCDC नि सिङाव थानाय मोनथाम सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना बारहुंखा होननाय मोनसे CLF एबा क्लास्टार IFC मोनसे दानानै लादों आरो बे बारहुंखा सेल्फ हेल्प ग्रुप अर्थात आइजोफोरनि मोनसे गाव माने सुंथा मोनसे संस्था बिथांमोनहा खोब बाख्नायथाव खामानि मावनो थांगासिनो दं। दा बे जाहैबाय जिहेतु बे ओनसोला माने एग्रिकालचार बेस ओनसोल माने आबादनि सायाव थांना थानाय। दा बेहाय जोंहा आबादनि बिथिङाव गोबां लेबार नांगौ जायो, मानसि नांगौ जायो। दा बेवहाय मानसि अभाब जानायनि खारनाव जों गोबां रोखोमनि आबाद मावनायफ्राव जोङो उन जानानै थालांदों। दा बेखौ नोजोर होनानै बे बारहुंखा माने सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय IFC निफ्राय बिथांमोनहा माने माखासे मेसिनारि आगजुफोर लाबोनानै जेरैहाय पावार टिलार लाबोदों आरो माने माइ हाग्रा हारभेस्टार मेसिन दङ, बेनिफ्राय पावार स्प्रे दङ, मेसिन सारनो माने हाग्रा दानग्रा बेबायदि माखासे मानि बुस्थु बिसोर लाबोनानै रायजोनि माने जे खेथि मावनाय बेयावहाय सहाय जानाय बायदि बिथांमोना थांखि लानानै दिनै खामानि मावनो नागिरदों। दा बेखौनो दिनैहाय गिबि माने मोनसे बेखेवनानै होनानै जाहाथे माने उननि पर्यायाव जाहाथे रायजोखौ माबोरैहाय आबाद बिथिङाव माने सहाय खालामनो हायो बे बिथिङाव बिथांमोना थांखि लानानै खामानि मावनो नागिरदों। दा बेखौ माने अनुस्थानिक भाबे आं दिनैहाय बेखेवना होबाय आरो बिथांमोनखौ आं आसा खालामदों जे बे ओनसोलखौ बिथांमोना आबादनि बिथिङाव जथेस्थ'खिनि हेल्प खालामगोन आरो लोगोसे आइजोफोरखौ आबाद मावनायाव सांग्रांथि लाबोगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बे खेथ्रआव जोंहा BTR गभर्नमेन्टखौ आङो धन्यबाद होदों जे बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बेखिनि आबाद बिथिङाव माने आबादारि बिफाना सहाय होनानै रायजो राजाखौ खेथि मावनायाव आरोबाव माने साइन्टिफिक नोजोरजों इनकारेज खालामनायनि थाखाय आङो BTRनि जाय माने बिफानगिरि बा मानव गेदेर प्रमद बर' आरो गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय जि BTR सरकार बिथांमोननिसिम आङो बे सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै रोजा आङो साबायखर हरदों। दा दिनै जिहेतु माखासे आबादारिनि जे आगजु मावनायनि आगजु बेखौ मोनबाय बिथां प्रपार इउटिलाइजेसनखौ माबोरै खालामनो सानदों बिथांमोन? दा बिथांमोनहा बेखौ फ्राय सालायनो माने माखासे बेयाव ट्रेनिंनि गोनांथि दं आरो बेखौ सालायनो थाखाय बेवहाय टेकनिशियानफोर माखासे लाबोनानै निस्सय बिसोर फोरोंनानै गावसोरनि सेल्फ हेल्पनि गेजेरावनो जिहेतु पावार टिलार बा हारभेस्टार बा जि स्प्रे मेसिनफोर दङ बा हाग्रा दांग्राफोर दं बेखौ आइजोफ्राबो हायो, हौवाल' नङा। गुबुन जायगाफ्रावबो जों नुदों, आसामफ्रावबो दङ जे गिदिर ट्रेक्टरफोरखौनो सालायनाय नुदों। ओंखायनो बेखिनि खौ नोजोर होनानै बे ओनसोलनि माने आइजोफ्राबो निस्सय बेवहाय सोलोंथाइ लागोन आरो बे ट्रेनिं लागोन आरो लोगोसे बेवहाय जुदि आइजोल' नङा हौवा मानसिफ्राबो बेवहाय माने ट्रेनिं लानानै बे खेथ्रआव बे मेसिनखौ बाहायनानै मोजां रोखोमनि खम समनि गेजेरावनो खम सम दामनि खरसाजोंनो जाहाथे आबाद मावनो हायो बेखिनिखौ आं आसा खालामदों। आरो गोनां जायोबा बेखिनियाव आङो सरकार तरफनिफ्राय नांगौबायदि आंबो थाफानानै खामानि मावनो थाखाय आङो रेडि होननानै आङो दिनै बिथांमोननि सिगाङाव आङो फोसावना होनाय जाबाय। जिहेतु TCLCनि सासे मासिगिरि हिसाबै बिथांमोननिसिम बेसेबां मदद होगोन? दा बे खेथ्रआव आं TCLCC हिसाबै आंनि तरफनि थ्रुयै आंनि गेजेरजोंनो जुदि आबादारि बिफान बा सरकारि बिफानफ्राव माखासे माने अनसुंथाइफोर राननाय जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो बे माने गाव सुंथाइनो थाखाय जेनेबा रां अनसुंथाइ होनाय ट्रेनिं होनाय बेफोरबायदिखौ सम जोंनियाव बिहरो। दा बेफोरखौ जोङो गोनां जानाय माने जायफ्रा इस्सुक बिथांमोनखौ जोङो ट्रेनिं होनायनि बेबस्थाखौबो जोङो सरकारनि तरफसिमहालागै जों फोरमायहरदों आरो फैबाय थानाय दिनाव बे खायजामाथि ओनसोलनिफ्राय जेसेबांखिनि माने आइजोफोर दं माने मावनो हानाय गोहो दं बिथांमोना
बिथांमोनाबो निस्सय ट्रेनिं लानानै सोलोंथाइ लानानै जाय जि गोसो जेखौ मोजां मोनो सोरबा आबाद मावनो मोजां मोनो सोरबा जि दानो मोजां मोनो सोरबा दखान होनो मोजां मोनो बा सोरबा आसार बानायनाय जि दानाय जिकुनु बिथिङाव आरो